सत्यरन्जन बरा बिथाङा सिगाङावबो माखासे गन्दगलखौ लाबोनो नाजादोंमोन आरो दिनैबो बिथाङा फर दा सेकेन्ड टाइम माखासे जोंनि गेजेराव मोनसे गुनजेत सोनानै जोंनि गेजेराव माखासे थै बोहैहोनो नागिरदों। दा बेफोरखौ रायजो राजा जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा मोजाङै सिन्था खालामनानै लानांगौ आरो जायखि जेखि धोरोमनि जाया मानो अनलायनायानो एक नाम्बार। दा बेजों लोगोसे सासे माने बेबादि जायो एथ' नेहाथ सासे दैदेनगिरि माने बेबादि मारै जाखो बिनि ससे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायग्रोदो। मिनिनोना गाबनो बे दृश्यखौ नुनानै खामानि गैला सासे मा ब्लं ब्लं दामनाय बै साइडथिङाव ओरै ना रायजो राजाफोर ना मा बुङो बिनि ब्लं ब्लं दामनानैनो मेथाइ खननानै ओरैबादि ससियेल मिडियायाव भाइराल जेबो खामानि गैथारै एकदम मोनसे लिडारनि लाय बियो राकेश ब्रह्म मस्ट टेलेन्टेड अफ बिटिआर बिथाङा बेबायदि मोनसे लिमिट गैयै बेबहार दिन्थिनाया एकदमबारे इलेक्सन पारपासनि थाखाय बिदि लादोंब्लाबो माखासे सिमा थायोना लिडारनि मा फेसन जाखो बेलाय बेफोरखौ नायनानै बोरै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जेबो बुङालासे थानो हायो। बेजों लोगोसे सावरायनांगौ मेन मुद्दाया जाहैबाय नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे नोंथांमोना नायबावदो बेनि उनाव मेन मुद्दायाव फैनोसै। रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आं बेयाव टाइम लागोन। हाग्रामा महिलारि बिथाङा डाइरेक्ट मिडियानि गेजेराव बुंदों आं पावाराव फैब्ला रन्जन दैमारि बिथांखौ बख'नाया गिदिर बाथ्रा नङा थाबैनो गगोन। आरो फारसेथिं नायदो बिटिआर गभर्नमेन्टनि लिडारफ्रा जों बेखौ आयेननि प्रक्रियाजों बख'नो नाजागासिनो दं होनदों। जों रायजो राजाफ्रा सोरनिखौ लानो हाग्रामा महिलारि बिथां सारखौ पावाराव फैखांहोनानै जोङो थाब रन्जन दैमारि सारखौ गनायनि जे बेबस्था बेखौ जों रायजो राजाफ्रा लानांगौ ना प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिटिआर सरकारा जे रन्जन दैमारिखौ गहोनो खामानि मावगासिनो दं मुंख्लंफोरनि न'खरनो खामानि मावगासिनो दं होननायखौ जों लानो। नाथाय मुंख्लंफोरनो होबाय थानाय समावनो जायफोरनाखि मुंख्लंफोरनि न'खर बिथांमोननि न'खराव माने लिलिलाला मोदै गनाया दासिमबो दं। आरो बेजों लोगोसे हायोबा मिडियानि गेजेराव पावार दं फांसन दं इनफ्रास्ट्राक्चार दं सुपारस्ट्राक्चार दं गासिबो फैसा दं। प्रमद बर' सारा आयेननि प्रक्रियायै आयेननि बारगा होनाखै आङो आयेननि प्रक्रियायै बिथाङा बोसोरसेनि गेजेरावनो रन्जन दैमारि बिथांखौ गहोथारगोन होननानै
मिडियानि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथांबादि बिखाफोर दाननानै बिखा बुनानै होननायसै खेबसे होननायसै सार दिपेन बर' सार होननायसै खेबसे सोर रायजो राजाया थाङै दं सख'नानै दिन्थिथारोब्ला बोगदाद जोहोलावै होनथारोब्ला एकदमबारे गोरायै फारसेथिं हाग्रामा महिलारिया थांनाय माखासे समफ्राव जे बड' नेशनेल कनभेनसन दानानैहाय फुरा इउनिफिकेसन अफ बड' अर्गानाइजेशन्स होननाय बादि मोनसे फुरा बर' संगठनफोरनि मोनसे खौसेथि बर' नेशनेल कनभेनसन फाथिनानैहाय रन्जन दैमारि सारखौ लाबोदोंमोनबो। दा बै नोजोरखौ नायहरोब्ला जे हाग्रामा महिलारि सारखौ आरो दाख्लै जे हाग्रामा महिलारि बिथां सारा बुंबाय रायजोफोरनि गेजेराव मिडियानि गेजेराव आं पावाराव फैबा बेयो गिदिर बाथ्रा नङा मास मोनसे मोननैजों गनोबो हागौ बोसोरसेनि गेजेराव गनो हागौ बेसेबां नेनो रायजो राजाफ्रा लुबैदों पेपारे कागजे आरो बहाबा थां रायजो राजाफोरनाव रायलाय नों आं जनसाधारन जों सुबुंफ्रा जोंथ' जाम्बा जाम्था जनसाधारन सुबुं गामियाव रायलायलाबायनायाव रन्जन दैमारि सारखौ बयबो हजानायखौ लुबैदों। बे मा मावो मा मावा राजनितिखौ हाबो हाबा बेजों खोथा गैया खिन्थु रन्जन दैमारिखौ बयबो उदां जानायखौ लुबैदों जोंनि बर' माहारिया बड' नेशन वान्स इमिडिएट रिलिज अफ रन्जन दैमारि सार मा मावो वेदार इट इज पलिटिकेल इस्यु अर नट जों मिथिया थाब गनांगौ खिन्थु हायोबा जोङो इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैजों आखाइ हमनांसिगौ इउपिपिएल एन्ड बिपिएफ जों रायजो राजाफ्रा लुबैयो जयेन्ट हेन्डस जालायनायखौ गोदना गोबलायनायखौ बेनो स' रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ।